हेलौ लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय लोगोसे नोंथांमोनहा चेनेलाव गोदान बासनायखौ साबस्क्राइब खालामना लायबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ थुना लायबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोननि सहैयो लोगोफोर हेपि दिवालीनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय लोगोसे हेपि दिवालीखौ माबोरै बारहोगोन नोंथांमोननो आङो फारि फारि खिन्थालांबाय थागोन स' लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां स' लोगोफोर जों फुंबिलिनि एक्सारसाइज खालामदोंमोन नै गथ'फोराबो फैदोंमोन खारदोंमोन गथ'फोराबो मेंनानै हांथोनो जाजोब्बाय नै सासे दङ लाजिदो नै स' लोगोफोर नायलांबाय था दिनै भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर नै दा आंनि थालिराव थुनो गोनां गना रेडि जाजोब्बाय नै दासो दानखांदों आङो नै बेनो स' लोगोफोर आंनि गनाथ' दा रेडि जाजोब्बाय नै दा आं थालिर दानदों स' नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोननो थालिरखौ दाननानै देखायनोसै आङो बेखौनो दाननो ना माखौ दाननो जागासिनो थालिरखौ बेयो मोजांखा भिडिअ एसे गिदिर नालाय दाननायाव एसे माबा मोनदों खस्थ' मोनदों Buat लोगोफोर फाइनालि आंनि थालिराबो रेडि जाबाय स' दा गायनाय आरो साजायनाय दंबावो स' बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांबाय थागोन स' फ्रेन्ड्स नै दा आङो थालिरखौ गायखांबाय बिनि उनाव आङो गनखौ बे थालिर बिफाङाव दोसिगोन लोगोफोर नै बे थालिर बिफाङाव गनखौ दोसिगोन आङो स' फ्रेन्ड्स फाइनालि आंनि साजायनाया जाजोब्बाय दा साथि लगायनांगौ दङ स' लोगोफोर साथिखौबो लगायना देखायनोसै दसेनि समाव नैबेयाव साजायजोबदोंमोन लगायनो मोनासै अखा हानानै बेबायदि साजायदोंमोन लोगोफोर नोंथांमोननिखौ लगायनो मोनदों ना मोनाखै कमेन्टआव खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर दिनैनि दिवालीखौ जोङो अखा हानायनि थाखाय बांद्राय मोजां साजायनो हायासै स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय